आदसा बे मालाय मोसानायफोरखौ जावग्राया लाजिगोन ना लाजियाब्रा मानसिफ्रालाय? फालानो गाना बानायथारबाय लंथं मदान जुग। बेनो मा गाज्रि जाखो? जाङिजोंल'सो मोसादों जोंलाय। माथो हिनजावफोरनि फेन्दा फैखेरलायनायखौलाय माथो जेबोखौनो होनो हाया नोंसोरलाय। बेवहायलाय जोंनि मा दाय दं? मिस्ट्रिफ्रासो मावदों। जाम्बा जाम्बा लेक्सार बानायला हरो। आरो बे बुंग्रा मानसिना प्रफाइलबो थाखाया जेबो थाखाया, एकदम लाजिनांगौ बिसोर बेबायदि बुंना हरनो। दम दंबा खाथियावनो फैबानो जाबायना। केरासिनानो डिजेल ओंखारबायबा बेवहायलाय जोंनि मा दाय दं? गालामसिया थारलासो जोंना सिदा सिदिसो रायलायो। बे मालाबाबो कमेन्ट हरग्रा मानसियाना ओरैबायदि गोसो गाज्रि गेसाव, ओरैबायदि गेसावखा, माने गावनो जेबो गैखाया बे मानसिया। फुरा जंगलिया थाय जंगलिया आरो बे कमेन्ट गाज्रि हरग्रा मानसिया। खोसोम बुंखायो आं नैबे सारायनि खोसोम। जे बे जाय कमेन्ट गाज्रि हरग्रा बे जेबो गैखाया, गावनो जेबो गैखाया। बे हिनजावफ्रानो फैखो फैखो मोसानो हादोंबा जों मानो हाया? जोंलाय जाङिल'सोबाव, हिनजावफोरना फेन्दायानो नुजाबदो फेन्दा, जोंना जाङिल'सोबाव। जाङियाबोथ' बयबो गानखायो, न'आवनो लामो माथो बेखौलाय। दाम खमनि नुदों नामा जाङिखौ? सामबा दाम गोसा गोसा बियो, 3000नि जाङिसो मा नंदोंलाय? नामाबो देन्जारबावसो, ब्राजेस सोलायबावो नामाबो। आइदै एनिवे मोजाङा मोजांखा, गाज्रिया गाज्रिखा, बाद दे गालामसिया थारला। जिखुनु बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार आरोना रायजोफोर। बे कमेन्ट गाज्रि होग्रा मानसिया खाथियाव बुंनानै बुंफैनो दम गैखाया।